लावथि गंसे बहननानै माने बुनो फैदों। बे बुनो फैनायावहाय माने आङो ओरैबायदि होनगोन दिनैनि दिनावहाय नोंथांमोना साननानै नाय दाउ अमाखौ जों जेरखम बुथारनो होसोयो नङा होमबा दाउ अमायाबो गिनानै खारो मोनथिबाय दाउ अमाखौ जों जेब्ला होसोयोना दाउ अमाया मानो खारो निश्चय गावसिनि जिउखौ गिनानैनो बिथांमोनहाबो माने बिथांमोनाथ' नङा जिब जुनाराबो खारो मोनथिबाय अब्ला जोङो सासे मानसि जों मानसि हिसाबसो जों सासे मानसिसो नङा होमबा जों सासे मानसि अब्ला दाउ अमायानो जुदि बुथार जागोनखौ गिनानै खारोब्ला रायजो राजानि सिगाङाव सोरबा सासेया जुदि लावथि लानानै ओंखारोब्ला निश्चय मानसियाबो खारगोन दे मोनथिबाय खारगोन खारा नङा खारगोन मानसिफ्रा निश्चय खारगोन आं बेखौ आं स्पष्ट भाबै होनना होनदों खारगोन मानसिफ्राबो दाउ अमायानो गिनानै खारोब्ला मानसि माहारिया मानो खारा जानो जे आरो मैदोमनि बेलायाव आं मोनसे खोथा बुंग्रोनो सानदों दा जे ससियेल मिडियायाव मैदोमना मा खिदोम आंथ' मोजां सिनाया बे जाहैबाय ससियेल मिडियायाव जेब्ला मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों मैदोम बुजानाय बेवहाय केपसनाव लिरदोंमोन जे माने एमजे खौ बखिनायनि थाखाय एमजे खौ बुंनायनि थाखाय मैदोमा बुजादों होननानै नो बे टटेलि रं आरो बे बुस्थुआ मैदोमखौ एसे गाज्रि फासायनोबो साननाय जायो बेफोरबायदि केपसन लिरनाया किन्तु आं मोनसे क्लियारिफिकेसन होनो एमजे नि थाखाय मैदोमा बुजायाखै एन्ड फार्स्ट अफ अल आं मोनसे खोथा बुंनो मैदोमखौ बुजादों बिराद मोजां जादों बिराद बरिया जादों बुजादों आं बेखौ सोंग्रोगोन Who the hell are you to judge my sister Preeti? आंनि बिनानाव प्रीतिखौ जाज खालामनो नों सोर मैदोम ना खिदोम Who the hell are you to judge my sister? मा राइट्स दं नोंनाव मा राइट्स दं नोंनाव एमजे खौ एमजे नि फेमिलिखौ नोङो जाज खालामनो दिनै 6 मान्थआव 7 मान्थआव दिनै प्रेगनेन्सि दिनै डिलिभारि जादों मा जादों नोंहा मा राइट्स दं दिनै नोङो बिसिनि फेमिलिखौ ओरैबायदि प्रब्लेमाव ओरैबायदि नोङो दुखु होदों जे दिनखालि गथ' जन्म जादों এই दिनखालि नोङो दुनियानि ससियेल मिडियायाव बांसावला जोबदों ओरै बेसेरा फुरथिनि सम फुरथिनि दिन बेसेबां दुखु होदों नों बिनि फेमिलिखौ बुलशिट दिनै बुजिग्रो दिनै बिनि फेमिलियाव मा दुखु मोनहैदों नोंनि थाखायनो दिनै मानि थाखाय बुजाखो नोङो एफा नों मालायनि नखरखौ बुजायदोंबा नोङो दिनै मानि थाखाय बुजाखो खोनासं रायजोफोर मैदोमा जाहैबाय गथ'बो दंखायो बे हाबा जाखानाय ठीक আছে बिनि फेमिलिखौ आं बुंला मैदोमनि ना खिदोमनि ना मा दं आं बेखौ फेमिलिखौ बुंला किन्तु बियो सासे फिसाय थैखानाय हिनजावजों बियो रिलेशनशिप लादोंमोन बियो गावखौनो थगायनानै सेंग्रा होननानै बियो रिलेशनशिप लादोंमोन दिनै लास्टआव बियो हमजाजोबदों बिसार खालामनो मिटिंबो खुंदोंमोन मिटिंनिफ्राय बियो खारदों बियो लास्टआव मिटिंनि मानसियासो बेखौ उन होसो बेखौ बुहैदों बिसार जाफुनाय समनिफ्राय मानो खारखो बियो मानि थाखाय बुजाहैखो बेनो जाबाय एमजे खौ बुजायग्राया बेनो जाबाय एमजे नि हिनजावखौ बुजायग्राया खारबाय आङो दे नंगौ नोंथांमोनहा होनदों आंखौ खारदों आं खारदों औ जेब्लानाखि मानसिखौ एटाक खालामनो नागिरो अब्ला नोंथांमोनहा मा बेवहाय थाबाय थागोन नामा खारदों आङो नंगौ नोंथांमोनहा थिगखौनो नुदों नोंथांमोनहा थिगखौनो खोनादों खारबाय बुजाबायबो आङो दे बुजाबाय खारनानै बुजाबाय दे आं बेखौबो मानिनानै लाबाय आरो जाय माने बुजाखांनायनि उनाव बिदिनो मोनाबिलि समावहाय ससियेल मिडियायावहाय माने बहुत माने स्प्रेड जाबाय भिडिअफ्रा माने सोर भिडिअ खालामखो बेफोरबायदि खालामग्राखौबो आङो मोनबाय नाथाय आं जेबो होनाखै आङो लासैनो माबा मोनसे बुंनो होननानै थांखि लादों माबा मोनसे बुंगोन बेखौबो माने बेफोरबायदि माने जाथाय बिराद गिदिर जाथाय बियो मिथिबायना बेफोराव माने खुसि मोनबाय आरो ना माने खुसि मोननाय बायदि माने बहुत माने ससियेल मिडियायावहाय आगारनानै होबाय मिथिबाय माने बेफोरखौ होनो खुसि मोननाय आरो ना मिथिबाय मानसिया बिराद गिदिर जाथाय जावले जायोबासो खेमा होजाया दिनै आंनि गेजेरावहाय बेफोरबायदि खेबसे गोरोन्थि जानानै फैबाय आरो बै गोरोन्थिया ओरैबायदि गोरोन्थि जादों आंनि जि खाना जानानै थानाय मेगनखौ दिनै खेंनानै होदों मिथिबायना आं साबायखरसो होदों दिनै मैदोम बसुमतारिया मानो आंनि जि अन्धकार जानानै थानाय मेगन जि आंनि खाना जानानै थानाय मेगनखौ दिनै हासिनानै होदों मैदोमखौ बुजिबाय
बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखरसो होदों मोनथिबाय मैदोम बसुमतारिया साबायखरसो होदों मानोना आंनि जि खाना जानानै थानाय मेगन गावनि बिमा बिफा आंगोनि बिसि आंगोनि फिसा जि आंनि फेमिलिफोरजों जि आङो खाना जानानै दंमोन ना मेगन नुवाखैमोन ना बिमा बिफानि अननाय बैफोरखौ मेगन हासिनानै होदों मैदोमखौ जे नोंगौ बिमा बिफाजों आलो गोजोन थानांगौ दिनै आङो बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर होदों आंनि फेमिलिखौ जि आबुङै मेगन नुहोनायनि थाखाय दिनै आङो रोजा रोजा साबायखर होदों आरो गासिबो गोरोन्थियानो आंनि जोब मोनथिबाय मोननै गोसोजों गोरोबलायोबासो किसुमान खामानियाहाय जायो बेबायदि मानसि थायोना जि बिपदनि टाइमावहाय मिनियो आरोना मिनिनो ओंखारो नोंगौ गोरोन्थिया जाया नङा बयहाबो जायो खेबसे खेबनै नङा खेबथामावहालागै माबा होजाया खिन्थु खेबसेनि थाखाय गावहा माने मा जानानै थानांगौ गावहा मोनसे सिनसियार जानानै थानांगौ आरोना दिनै मैदोम बसुमतारिया खेबसे गाब्र'दों मोनथिबाय खेबसे गाब्र'दों माने मा एक्सिडेन्ट जादों मानसि माहारिया एक्सिडेन्ट जाया नङा जायो गासिबो बुस्थुआनो जायो एक्सिडेन्ट जायो खेबसे जायो आरोना खेबसे जायो बेनिखायनो आं भिडिअ जेबो लाबोआ होननानै सानदोंमोन नाथाय आंखौ ओरैबायदि मुं सुगासिनो ना ससियेल मिडियायावहाय आंखौ लानानै ओरैबायदि मुं सुगासिनो जे लाख लाख थाखा रां जादों सोरनिफ्रायबा बेफोरबायदि मुं सुगासिनो नाथाय आङो बेफोरखौ नुनानै आङो सह्य खालामनानै थानो हायोब्ला मोननै आखाइजों जेब्ला आखाइ खबगोन अब्लासो जि सोदोब बियो आखाइनि जि सोदोब बियो रिंगोन बिदि नङा जे हारसिङै आखाइ खबनानै बा आखाइ फारसेजों आखाइ खबनानै माब्लाबाबो सोदोब रिंहोनो हाया नोंथांमोनहा एसे बुजि खोथाखौ बेफोरबायदि जेबो नङा आरो जि जानानै थांबाय आङो आरो नेक्स्ट टाइम आं होनदोंना नेक्स्ट टाइम आरो मैदोमनि मेगनखौ होनदोंना जोबोद मोजाङैनो खेंनानै होदों बिमा बिफाजों अनज्लायनानै थानो होदों बिमा बिफाजों माने सेकेन्ड टाइम खाबु होदों आरो आंखौ जे बुहुत आं बिनि थाखाय रोजा रोजा साबायखरसो होदों दिनै गोसो थौले मानसि मोनब्लाथ' मा लांखायावनो थैनानै थांखांसिगौमोन नाथाय बे नङा मानसि माहारि उजिदों एक्सिडेन्टआ जाया नङा जायो खेबसेयाथ' जाखागोन आरो आं बेखौ बारा गिदिर इस्यु होननानै आं साननानै लाया मानो होनोब्ला आंनि खामानियावहाय आंहा थांखि होसोनांगौ दङ बेफोरबायदियावहाय आरो आङो ससियेल मिडियायावहाय बारे फैबाय थानांगौ होननानैबो आं सानाखै बिनि बागै आरोना बिनि बागै बारे फैबाय थानांगौ होननानै आं सानाखै मानो होनोब्ला आंहा जि गावनि मावनांगौ खामानि दं बेवहाय माने बेस्थ' जानानै थानांगोन बेनो रायजो राजा नोंथांमोन माबाफोर जायोब्ला आरो आङो फोरमायनानै होबावगोन दिनैनि दिनाव बेयावनो आङो फोजोबथ'नोसै भिडिअखौ दा नोंथांमोनहा साननानै लादो जे आं होनबाय थादों दायखौ आंनावल' होदों जाबसिननाया आंखौल' जाबसिनबाय थादों आं बेखौनो होनदों जे फारनै आखाइजों खबबासो सोदोबा रिङो होननानै बिदि नङा जे फारसेल' आखाइजों रिङा बेखायनो खोथाया बेनो नोंथांमोनहा मा बुजिदों आंनिफ्राय बेनो आरो नेक्स्ट टाइम आं बेफोरनि बागै आरो बुंगोन होननानै आं सानाखै नोंथांमोनहा जिबादि भिडिअ बानायबाय था मोनथिबायना बानायबाय था जि बानायबाय था मोनथिबायना नाथाय नोंथांमोनहाबो खेबसेबाबो साननांगौ किसुमाना मोजां कमेन्ट्स खालामदों जे दायखौ मोनदों होननानै बेफोरबायदि खालामनाङा होननानै नाथाय आयेननि राहा लानांगौ आङो होनदों दे गोरोन्थि मावबाय जेब्ला नायनि बे खेबसेखौ नङा होमबा गोरोन्थि मावदों जेब्ला गोरोन्थिखौ गाव गावबागावनिखौ मानिनो लानाया गाव गावबागावनि कर्तब्य बेनि थाखायनो नोंगौ गोरोन्थि Who the hell are you to teach my sister and who the hell are you to judge my sister? Bullshit. MJखौ बखिनायनि दायाबो गवा नोंना मिथिबाय फैगासिनो बेबो जाल्ला माल्ला गुदि मिथिया बिजौ मिथिया जाला माल्ला जाज दा खालाम मिथिबाय दा ओरैनो बुजियाखै बियो किन्तु बेखौ मानसिफोरा कनफिउजन जानो हागौ एमजिनि थाखाय बुजादों किन्तु एमजिआ बेखौ मानसिबो फाथायाखैबो जेबो खालामाखैबो किन्तु केपसनाव लिरदों एमजेखौ बखिनो थाखाय बुजादों होननानै बाट न लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ माने मैदोम बसुमतारिया मानजि जामारदों आरोखि आरो बेजों लोगोसे मानि थाखाय मानजि जादों बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायनो सानो जिथुनाखि आं मैया भिडिअ मोनसे होदोंमोन बे भिडिअआवहाय जोंहा गोबां मानसिफोरा मिन्थिनायफ्रा माने खोन्थावदों माने कमेन्ट खालामदों आरोना बियो माने सासे जिथुनाखि रान्दि फिसाय थैजानाय हिन्जावखौहाय सिगि सगा बेफोरबायदि खालामनानै जिनाहारि खालामबाय थायोमोन ओमफ्राय
बिदिनो लाख लाख रां लाना बिनानै लाबाय थायोमोन जिथुनाखि न'खरनि जिथुनाखि रान्दि हिन्जावा रांनि थाखाय थाखा फैसानि थाखाय हालाय हाफाय जाबाय थायोमोन आरोखि दा बेफोरबायदिनो आरो साख्रि बायदिसिनानिबो दरमाहाफोरखौबो माने सिगिनानै बियो एकदम लांबाय थायोमोन ओमफ्राय मा खालामो बिथांनि भिडिअ'आवहाय गाव माने गांलाब गांथाब देखायबाय थाथारोमोन आरोखि नै नानि भुमिखा थाबैनो कन्टेक्ट खालामदो नै बेखौ नै नोंनि थाखाय खामायखाबाय नै भुमिखा नानि नोंनि थाखाय खामायनानै दोनबाय बहा थाखामाना दं मानसिया थाखा फैसाखौ नै आंनावबो दं होननानै साला सुवादा मानसि जादों मोजाङै जामारदों एकदम आंबो मोजां मोनदों लोगोफोर नोंथांमोननि कमेन्ट हरनायजों नोंथांमोननि खोन्थानायजों जोबोद गोसोखौ आंबो मोजां मोनदों दिनैनि दिनाव बेफोरबायदि गाज्रि मानसिया माने मानसि जायाब्ला सोरथो मानसि जानो नङा होमबा दिनै बिराद दुगा बुंबाय थायो बे ससियेल मिडियायाव फैनानै आरो बेजों लोगोसे एनिथिं एम जे ब्रादार नङा होमबा दा बिनि गोरलै जोनोम जानायावहाय बेहा माने बिगिनिसो मोनदों आरो थांनाय समाव बियो मालाय बिथांमोना खुसिनि सम नङा होमबा खुसिनि समावनो बियो सुवादा दुखुसो होदों आरोखि गाव भिडिअ बानायनानै माबा 6 मासाव जोनोम होनाय बायदिसिना नाना रोखोम बायदिसिना बुंनानै मालायनि खुसिखौ बियो माने सेनानै दुखुसो होदों आरोखि बेफोरबायदि मानसिया बुजादों मोजां जादों आरो मालाय जिनाखि फिसाय गैजायै हिन्जावखौलाय मानोथो जिनाहारि बा बायदिसिना खालामबाय थानांगौ नङा होमबा बेफोरबायदि मानसिखौ एकदम लावथिजों बुनाया एकदम माने आरो बुंनाय बायदिब्लाथ' बेखौहाय बुंबावदों माने बै खारनाया जाहैबाय माने मिथिं जानायनिफ्राय खारदों जाहैदों दा मिथिं जानायनिफ्राय खारनायखायसो माने बेखौ होसोनानै रायजोफोरा बुदों आरो साला सुवादा सोर बियोनो लासिं सिंनो दिनै ससियेल मिडियायाव फैमानोथ' फैयाखै ससियेल मिडियायाव लाइभ फैनानै भिडिअ बानायनानै देखायफै खोन्थाफै साला सुवाद मैदोम